Tiprasa kamiam sayo kaham sakdungni sep kerini bagai kabangma bemar bai soprop jagai theimarani tongbayo kamiam sini lukurokni obahai birman jingjalni kokno wan sugai edisi tipra hapang phaiman yagulo sakdo khamgrani charifang adong yem komal koleni tuide mumbai sangrong salo rajdor edisi village kuya chandra kamiwo sakhamia hasukni tiprasa lukurokno chupana bagai logiwo bithiburai tilayei lamrelaimani phia kamiwo sogiya sanino kifilna nangkha malkhungbai thangnani lahar belaike derajakni bagai kamiam sayo tabu kwbangma chrairok malaria bemar bai soprobjagoi tongo kaham saknogo thangai saknaijagai mania thanglai sukhlainani bo belaino jingjalo klaijak khao musugoi chupana sekangai phailai phano yakbuksa kamiwo sogiya sanino kifilna nangkha belaike kepal hamia te belaino khadumani kokhnei em komal koloi saikhna rekha naini di sinimang pliwo খাপাংনি তাকুকতে বুকুকসং নরক নুখনা অব হরিদয়াল কামি থাংমানি পারা রাজদর এডিসি ভিলেজ जों कक्तमा मानमानि आयां कामिओ हरिदयाल कामि ताय आयां निनि तबला जय पूर्णदा पारारगो गोबांमा जागानो सेरे रग मेलेरिया मानजागै दङो मेलेरिया पजिटिव पिए पजिटिव मानजागै दङ नै आसो कपाल हामिया नायदे लामा कायसे कायसे अबहाय ता वातैबो फायनो नाय दङ वातै दङनो फायगांगे जों अरनि सिके फिलिमेया अबो पारलाय जों अबहायते कायब्रै दङ नै खानाव आयां लामा हामिया अबहायके लाइ थांगा जोंते थाङै सिमाया किफिलनानि तो एकदम दूर नहीं कॉकनो और बगै चंखा खाई क्या ओमाइके बेलाई के खा खामो थांग मानलियानि बगै हिमी थांफान जे अनेक कचाल और बगै चंता बे हिमी थांग या खाइनो किफिलै मा थांलायसिनाय हायनो हाय किफिलै चंता बा सामनो फाइजों मा थांलायसिन तामनि बा ओबाइके थांनानि सम्भव ताइ इंगलाक थाङै सि मानगलाक हिके जों कयनाय सिनियर सीएम रकनो मा कयसिनायता बरकनो आशा रकनो कबुने हेल्थ कर्मी रकनो परनो पारा पारो या कंबाय फेन हिमै बरक किसा काबार खाइसितन हने तो फानो जों नुगै थांगा सिचुएशन बेलाय हामिया बिउसार तिनिनि बसक ताम ताम हेल्थ केम्प चिनि ताम बबाय सिचुएशन किसा साइखना तो गौतम सिंह पारानि बुंगा कुया चंद्र पारा कुया चंद्र थुया चंद्र पारा हेल्थ केम्प खाजाका गे मेनलि आरो जोंखै आं थानानै हनै नासिं दङबा आरो मानिकपुरनि खरचा आयुर्वेदिक डक्टर रहा काबर बिथि बरायबाय प्लास सिनि एडिसिनि जे बिथि बराय तुमाबो जों आरो रिखा इंगा आरो मैक्सिमाम आहेनो लुमानि सामानि कितो मानजागबाय खा बिथि बराय तो बागै रिखा इंगा मेलेरिया टेस्ट जेहेतु सिनि लगी जों ताबु तु बुजायगा जे अरनि मानिकपुर पिएससिनि जे टीम आबो yang बिसिङाव हाबजाक बर' स्क्रिनिं खायतंलायो इंगे जोंखाय सिनि लगे जेहेतु आबो क्रिबा स्क्रिनिं खायमालिया किन्तु जों सीएमओ बाय कक सालायजाक न इंगे ब स्क्रिनिं चलि दङ सब समय न हानाय एमनि बिथि ब्रायरबो बागजाक दङ मेलेरियानि तो बो लामा हामियानि बागै समय मते बिथि माया समय मते ट्रिटमेन्ट मायानि बागै बाक्सा जेराय रक हयतो केजुअलिटी बायो बा थैबायो समय मते हस्पिटाल अतलां जायो जों ताबुक न कायसा पाराव नुखा जे 3 दिन बिथि सारमानि उलफानो बिनि ताबुक लुमानि एकदम बिसिं दंखा मोस्ट प्रब्ली आबो फेलजिफेराम पजिटिव इंगा आबो ब्रेनो थांग दङ बा किसा थांका आमति हाय सिम्पटम नुकजागो गाबोनो इमिडिएटलि जों एडभाइस रिखा मानिकपुर पिएससि अतलांमानि बागै इंगा इको लामा हामियानि बागै जों थानांगो जों थांमालिया इंगा फायनाय सालस तैसा वातिरो कम काहागाय सिनि आरो तैसा हेल्थ टीम रहरै जों मेलेरियानि बिभिन्न बिथि रक सीएमओ बाय सालायाखै ना हारै जों तैसा फायनानि हनै वानसुलाय दंलायता